बेनिखायनो आं बेखौ फ्राय खालामग्रा लानोसै बेनिफ्राय बोखांफिननानै टमेट' पियाज बानलु बेफोरबायदि साखनि खालामनानै मा खालामनोसै बरियानो रुटिजों जानोसै जोबोर गोथाव जासिगोन बे नै रुटिजों जानो पियाजजों मसाला होनानै पियाजखौ मोनहोबाय आरो बेखौबो खुन्थाया गोखा नङामोन गोथाङाव बेनिफ्राय एवनाय लोगो लोगो फ्राय खालामनाय लोगो लोगो गोखा जादों बेनिफ्राय आं दा टमेट' होनोसै बेवहाय सलिड जासिगोन आरो अमा बेदरबो जाबावगोन मालाबा बेखौ आं ओरैनो दैबो होआ फोमोननानै रुटिजों जागोन गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय मैया आङो खुन्थाइ फिथाइखौ माजों जानांगौ होननानै भिडिअ बानायदोंमोन बेनिफ्राय 100तानिबो सायाव कमेन्ट फैदो आङो हानायमानि बे कमेन्टखौ फरायजोबगोन आंजों सासे लोगो दंमोन जोबोर जुमाय लोङो हराव माने सिथाबबाय बेगरा हराव जुमाय लोंनानै ओंखामखौनो जानो बावलायो जोबोर जुमाय लोङो आरोना बेनिफ्राय बे फुङाव मा खालामो बे खुन्थाइ फिथाइखौ थाइब्रै थाइबा लायो बेनिफ्राय पुदिना महानिमुनि बेनिफ्राय बायदिसिना लाबोयो बे निम बिलाइ लानानै फुङाव ब्रेकफास्टआव सानफ्रोमबो जायो ओमफ्राय आं बेखौ सोंबाय नोङो हराव इसेबां जुमाय लोङो बेनिफ्राय फुङाव नोङो बेफोरखौ मानो जायो होनबाय आं मुलै जाहैबाय नुदोंना एसेबां सैतान हराव ओंखाम जानो बावलायो जुमाय लोंनाय फेनानै गल'ल' जानानै उन्दुना थायो ओमफ्राय आं सानो मानसि जाबावगोन ना बेथ' मानसि जानाय नंलालै आं बेफोरबायदि सानो आरो बेखौ बेनिफ्राय फुङाव बेनि जानाय स्टाइला कमप्लिट आलादा जों जाय बुस्थुखौ जाया बेयो फुङाव बेखौ जायो आं जुमाय लोङोना बेखौ बे दानगारजोबगोन फुङाव ओरै जाबावलायोब्रा जा इन्टारेस्टखा मानसिया जियानो जा जोबोर मोजां कमेन्ट हरदों बे खुन्थाइ फिथाइनि सायाव सुमित बसुमतारी अफिसियेलानो दा आं गोखाखौ बारा मोजां मोना आदा गोखाखौ बारा मोजां मोना ओमफ्राय राजिब ब्लगानो दा आदा बेखौ अनलि एवनानै जा होमबा मानसिया तागद जायो लाभ फ्रम कहिमापुर कहिमापुरनिफ्राय प्रबिन लाभ हरदों सानास गुड इभिनिं ब्रादार गुड इभिनिं जिया टारगेट होनदो बेखौ एवनानै बाथोन देनानै जानांगौ सिमां अफिसियेला होनदो फ्रम चिरां आदा बेखौ आलुजों भाजा गाहाम एवबा गोथाव मोजां माने आलुजों भाजा बिजय बसुमतारी MBA जायो दा राहुल अफिसियेल बाथोन देना जाब्ला मोजां आदा उननानै बाथोन देना जायोब्ला कुमार मुसाहारि जय हिन्द फ्रम केरेला बिरांगाव गयारि गुड इभिनिं सार आंबो जायो बेखौ जायोनो हा DCP आंबो बहुत मोजां मोनो गोखा मैथ्रु बिबार फ्राय बरिया नांखायो हा खुन्थाइ अनला मजाखा इदि गोखा जानो मोजां मोनग्राफोरा स्ट्रं जायो खोमा बेखायनो आं पाका सौख्रुबलायनो हायोनो गोखा जानायफोरा स्ट्रं जायो खोमानो रबिन बर' I am first view brother thank you अनिता नार्जारि होनदों मोजां जानो आदा बिक्रम सिं आंबो गोखा मोजां मोनो 100तानि सायाव कमेन्ट फैदो आं फरायफ्रामजोबगोन दिनै निजिम बसुमतारी थाइ एवना जा आदा मोजां जायो फ्राम रहित दैमारि बाथोन देनाङा आदा एवना गथायैनो जा एवना गथायैनो जानांगोन दिप्ति बर' आं गोखा जाना मोजां मोनो आदा गुड बिनद रानि ब्रह्म आं एवना जानोसो मोजां मोनो एवना जानो टारगेट खुगाजों जानांगौ ब्रादार खुगाजों जानांगौ अके सुस्मिता मुसाहारि नाजों फ्राय खालामनाबो बाथोन जानो हागौ नाजोंबो फ्राय तरुन थारा लाबै जख्ला एवनानै जानांगौ आदा थाराय लाबै जख्ला एवना जानांगौ अके अनजालि बाथोन जा आदा अके सुस्मिता गुड इभिनिं फंबाय मा होनदो आं गोखा जानो हायो निमखौबो पापार बायदि प्लेटसेबाबो जानो गोखाखौ माने निम बिलाइफोरखौ नंगौ निम बिलाइया जोबोर मोजां जायो बाथोन जायोनो अके 1K चेनेल आदा अनला खारैजों दामाम हिट जाखायो अनला खारैथ' आं संनो हानाय नङा बेवहाय आमकार खांख्राइजों खारै जानो मोजांथार गेदेर बेनो बेस्ट बिदिनो खालाम अके बिरखां फार्स्ट स्टेप
गुड आइडिया थैंक यू बिफां मुलुग होनदों दाउदैजों फ्राय नै दाउदैजों फ्रायनो नाजों बाथोन ओ दाउ दाउजोंबो जाजायो जेरै गोसो जाजाजोबो फिथाइखौ खावसे खावसे हाखाव बेखौ खुन्थाइ गेदेर होनो आरो बेनिनो मोनसे फिसा जाद दंबयो फिसा जादा जोबोर गोखा आं गोथाव मोनखायो सना थैंक यू बे गोखा नङा लाइक इटसेल' एमबि बड' कमेडि जायो आदा बाथोन जानो मोजां मोन फ्राय जानांगोन बाबुराम बर'नि बिराद थावगा बाथोन ओंखामनि लोगो बर'नि बिराद थावगा बाथोन ओंखामनि लोगो एवना सावना आरो गोरानजों बाथोन जायो अके आं जाफेराखै दे फार्स्ट टाइम आंनि लोगोआसो जुमाय फेखांनानै जायोमोन प्रमिला बसुमतारी आलुजों फ्राय ना फिसाजों ना फिसाजों कुमार मुसाहारि आंबो गोखाखौ जोबोर मोजां मोनो अके रजेन सरगियारि आदाया आर्मिनिफ्राय माला एक्सपायार जागोन अके दोनथ'बाय आं बेखौ थैंक यू फंबाय अर्जुन बर' गुड इभिनिं आदा सोनाब प्रदीप होनदों गुड इभिनिं आदा एपि सार ब्रह्म आलुजों खुन्थाइ नाराजों भाजा एवबा गोथाव जायो आलुजों खुन्थाइजों भाजा एवबा सुरुर सिं बरिया आइडिया सानसुमा बसुमतारिया होनदों आं गोखाखौ जानो मोजां मोना भाजा एवनो जा बस भाजा एवना जा गोखाखौ मोजां मोनानो रन्जन जायो दा रन्जन कसारि जि गोरबो ब्लग आं मोजां मोनो राजिब सरगियारि गोखाया आंनि फेभराइट सार आंबो बाथोन देनासो जागोन अके रसिता माय फेभराइट थैंक यू जायखिजाया ब्लग बरिया आदा अके सन्जय सरगियारि आदा जेम्स नों बेखौ फ्राय गोरान एवना जा आदा आरो नङाब्ला आलुजों लगायना एवना जा गोथावखा आदा आंबो जायो बेखौ बैसागु बोसोर गोदानाव जा बेफोरखौ बिसोर बोसोर गोदाननि मुङावसो जाखायो आदा अके लाभ इउ बाय फरायजोबनि र' सोर मा लिरदों बड'लेण्ड ब्लगार पियास पिया एगप्लेन आंबो जायो रनेन ब्रह्म एवना जा एमबि एवना मा होनदों इयो रनेना होनदों एवना जा जाम्बा हिट जायोनो एमबि थावजों फ्राय जानांगौनो बेनिफ्राय लक्ष्मिता बसुमतारी अमा बेदरजों साबसिन जायो अके अमा बेदरजों र' अमा बेदरजों जाना नायगोन आं बर्नालि आं खुन्थाइ आरो सिर'टा आरो निम बिलाइखौ जानो हाखाया बाखि सब गोखा जायो आं सिर'टा बिलाइया मोजां मेलेरिया बेमारनि थाखाय सिर'टा बिलाइ जाबाय थानो हायोब्ला मेलेरिया बेमाराबो जानो हाया गोखाजों मेलेरिया जानो हायानो बोहै बसुमतारी जायो आदा बाथोन अके जगदीश आं गोखा जाया आदा रन्जन कसारि आं नारजिसो मोजां मोनो नारजि एनबि ब्लग एवनानै बाथोन देना जा अके अनसुला होनदों आंबो जोबोर मोजां मोनो अके बिरखां नार्जारि आंनिबा बाथोन जाबा साबसिन जागोन बाथोन जाबा बर' बसुमतारी गोखा केरेलाया आंनि बेस्ट बे खुन्थायाव जायो नाथाय आं जानो गाहाम मोना अके आं नायनि ट्राय बर' सेंग्रा थै बिदिखौनो भिडिअ इन्जय अके जागोन दे चेनेल होनदों जानांगौ ब्र' बे मुलि बावसो कल्पना होनदों कल्पनाया होनदों आदा बेखौ बाथोन जाया सामब्राम फानलु सामब्राम गोजा एसे गोरान एवनानै बाथोन जायो मानसिनि देहायाव गोखाबो जानांगौ आरो गोदैबो जानांगौ बे मोननैबो थानांगौ अब्लासो देहाया मोजां जायो आदा आंबो सिगाङाव जायोमोन उनाव जादावनानै गोखाखौनो गोदैसो मोनो जायो सैथो बाथ्रा बे दानसोरां बर' आदा आं गोखाखौ आं जाया बिनिता बाथोन जाबा गोथावसिन जायो बायदि मोनगोन आं आंनिबा बाथोन थाव गोथां होनानै ना नार्जारि लाइफ गोखा नङा बेयो ब्र' फ्राय खालामना बाथोन दे अब्ला गोथावसिन जागोन गोखा नंमारा नै बेनो नार्जारि लाइफआ होनदों गोखा नङा नंमारगो बर्नालि राम सियारि होनदों पुदिनाजों गोथां बिलाहि बानलु मिक्स बाथोन अके जागोन मिना बसुमतारी आं गोखा जानो बायो थेवबो देहानि थाखाय जायो सम सम अके क'क्राझार बयनो गोखा लाबारसो आदा अके भिडिअआबो गोलावथार जाबाय फरायजोबनि आं जोबथारसिगोन जायखिजाया ब्लग लाइफआव मानो फैथारासै फैगोन बारदैयारि
आलुजों खुन्थाइ ना सामब्राम बहाबा होनो आलुजों खुन्थाइ नाराजों सामब्रा बहाबा होनै भाजा जानाय बुजियासै बिरखां आं गोखाखौ मोजां मोना बड'लेण्ड गेम बाथोन जासार बेस्ट जागोन अके जिउमा भागि आदाया आर्मिनि मा डिपार्टमेन्टआव खामानि मावो आं जेबो बुंथ'ला दावहारु अफिसियेल फ्राय खालामना जानांगौ बाथोन अके बर्नालि एसे जानाय थाव होदो ओमफ्राय आरो जादो अके दिप्ति आं जाना मोनबाय आदा एवनानै खुन्थाइखौ जाना मोनबाय हा सचिन जायखिजाया खुगाजों जायो आं फ्राम फ्राम अके जायखिजाया गोखाखौ जायो आं फ्राम फ्रामनो एवनानै जाजायो बाथोन जाजायो जेरैखि अके अर बसुमतारी आदा आंबो गोखाखौ जानो मोजां मोनो दन जायो आदा सतीश बर' गोखा खुन्थाइ नङा बे हा गोखा खुन्थाइ नंमारा गोखा नङा सानसुमा बसुमतारी हाखावना भाजा खालाम दे अके हाखावना भाजा खालामसै आं माबाखौ गारनानै पिपल बसुमतारी गोथाव मोनो आंबो दादा अके जांगिला मोजां मोनो गोखाखौ खोरोम बर' फानलु सावना ना गोरान आरो खुन्थाइ सावना बाथोन जा अके बरिया बेबो दिनेश बर' बेखौ थावजों फ्राय खालामना जा जेम्स आदा अके माइनाव बर' भाजा संना बाथोन देना जा हायोब्ला ना होनांगौ मोनबालाय गोथावथार जागोन ना गैया आंना रन्जय ब्रह्म सामब्रामजों बानलु होना एसे अके दैमायाबो दा आंबो गोखाखौ जानो हाया ब्र अके एमजिटि गोखानि नारजिखौल'नो बर्नालि एन्डे थोद माबायदि संनो नागिरदों खुदा भाजाआव बेदरजों नाङा अके दैमासा बर' गाव गोजा हेवनानै जा अके जानोसै आं दिपाक बेखौ खावनै खालामनानै बेनि माबाखौ गारनांगोन अके नोंसोरनि कमेन्टखौ नायजोबथारनि आं सबिन सरगियारि होनदों ना गोरानजों गोथाव जायो आदा अके गीता बसुमतारी बेखौ फिसा बानलु आरो थावजों सेरना गोरानजों बाथोन अके हावरिया नखर एवनानै जानांगौ फंबाय अके खन्थाइ राभा बयलार हांनायजोंनो बेस्ट जागोन बयलार हांनायजों आं होननाया बुथुवा आदाया दाम माहाय दङ आं दङ जोंनि जायगायावनो दं थुलुंगा दैमारि नोंहा नागाफोरा थुलुंगाया होनदों नागाफोरा रुना गथा जायो बेदरजों ट्रिपल एक्स सना खालि नारजिल' जानो हायो गोखाखौ अके दिप्ति बर' थावदो एवनानै जा दा अके बर्नालि आं बासिगि बिबार फोरानना दोन मिरि नार्जारिया बुंदो सामब्राम बुरजा होना एव आदा थावबो बुरजा हो अके बे फिथाइखौ हाखावना हो अके देलायस्रि फ्राय जाबा गोथाव मोनगोन अके सबबो बिदिनो बुंजोबदो ना रनाक आं खुगा गोजा गोथाव मोनलायो आदा अके थाजेन बर' रुनानै सेब्लेनानैसो जानांगौ अके लैथोसार ब्रह्म होनदो जाबोदोंथ' आदा एवनानै जानांगौ हा खानिद्राफा होनदो बयलार हांनायजोंनो बेस्ट जागोन दावहारु आलुजों गोथाव ट्रिपल एक्स हायोब्ला अराव नेनानै सिफ्लेना जा अके बिहुला बसुमतारी गोखाया आंनि थाखाय प्राइभेट आदा नारजि केरेला अके गुड बरिया बड'लेण्ड बय आंथ' मोजां मोनजाफेराखैनो के फ्राय खालामनानै बाथोन अके मनिका बर'आ होनदो गटा फालाय दिमा दि खाबि दादा মই बर' कथा नाजानु मोर नाम भिडिअत कबार तामुलपुर मरम तामुलपुर माने तामुलपुरनि आरो ना अके फान्थाव भाजा अके पिंकी नाजों फिसाजों अके बड' आंबो एसेबो जानो गाहाम मोना अके बर्नालि खुन्थाइ बेलेग जातनिबो थायो हाग्रानिबो दं जानला मानला जानाङा अके अनसुमाया होनदो बैसागुआव फैगोन ना फैया दा अके नायनि
दिबानन बसुमतारी भाजा बाथोन सामब्राम अके सामब्राम भाजादो हा प्रदीप अमा बेदरजों अमा बेदरजों नायनांगोन ट्राय अनसुमा अनिल खुन्थाइ इबो आरो ना मादा बिदि जानांगौ निबारन अके एलबय बाथोन देना जाना बाथोन देनानै आसिस आदा आं गासिखौबो गोखाखौ जाजोबो अके फुंसोरां आं गोथाव मोनो अके बड' मिक्सार होनदा आदा नोंखौ दाखालि अके फंबाय मिक्सार लोगो मोनगोन एन बड' गाबोन खुन्थाइखौ एवना लाग्रो आदा ना गोरान लकेलसो नांगोन थाजेन बर' आं गोखाखौसो मोजां मोनो इमान कमेन्ट हरदों आंनाव जोबोर मोजां मोनदां फ्राय जाबा मोजां 99 जागोन आदा बेखौ अके निबारन आरो बाथोन देना जा दा अके अनजु बर' ना गोरानदो सिफ्लेनानै जा दा पियास बानलु आयु जोबोर गोथाव जागोन ना इदि ना गोरानजों अके बसुमतारी आयु आलु इसे होना भाजि अके एवना जा होनदो बिदांस्रि बर'आबो बिदांस्रि खुन्थाइ राजानो सतीश बर' बांगाल खुन्थाइसो बे फट' बायदियाव बांगाल खुन्थाइनि पुजा नार्जारि होनदो आं गोखा जानो हाथारा गोखा जानो हाथारा नासै फिथाइखौ खावसे खालाम अके मेरि नार्जारि बिदि एवनानै बाथोन देजाबो अके रैसुमै बे खुन्थाइखौ खुन्थाइ नारा बुङो खुन्थाइ नारा बुङोनो बे गोखा नङा हा नैला बेखौ इसे देख्रुबना बेगर गारना फ्राय खालामना जानो गोथाव एवना अके जागोन जयश्री एवग्रोना लाग्रोना बाथोन जा अके सबिता सावना ला ना गोरानखौ सावना ला थाव बरिया सावजोबना लानानै ना गोरानजों थावजों गोथावजों सुबुंस्रि हायोब्ला रुनानैसो जानांगौ दिप्ति आयु ना एवना जाबासो मोजां मोनगोन आदा अके एबिएस कमेडि आं बिराद गोथाव मोनो अके एलबय दाउ बयलारजों सबाय अके आरति सार आंथ' नास्रि नाजों पुदिना एसे ना अके बरिया दन आं गोथाव मोनो आदा अके फुदान खुन्थाइ गेदेरा गोखा जाया ब्रादार गोखा नङा बे MBA फ्राय खालामनानै जा आदा फ्रायल' जाफेरदों आं अके MB बड' आलु अमा बेदरजों अके निबारन मोजां मोनो आदा आं गोखाखौ अके सुबुंस्रि आंबो गोखाखौ मोजां मोनो अके बिबि सल्तारि आदा बेखौ ना फिसा लकेल मिथिरानि मुसाहारि ओरैनो एवना जा खुगा गोजा बिराद गोथाव जायो अके पबित्र फिसा गोखाखौ आं बिराद मोजां मोनो खायसे खावसे हाखावना मस्ला मस्लि होनानै अके जागोन बिबिया होनदो सावनाबो जानो हायो आरो सेफ्लेनाबो जानो हायो होनदो थाजिन बर' रुनानै सेफ्लेनानै जा अके रुनानै सिफ्लेनानै वाव रनाक दैमारि होनदो आं गोखा जाना मोजां मोना अके देलायस्रि होनदो फ्राय जाबा अके मिरि सामब्राम अके बरनालि अके जोब्बायना दिप्ति थावदो आंनि बे भिडिअआव एसेबां बुरजा कमेन्ट हरनायनि थाखाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द